खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ फिफा वर्ल्ड कापनि नैथि सेमिफाइनालाव आर्जेन्टिनाया इंलेन्डखौ 1 गलाव फेजेननानै फाइनालसिम सौहैनो हाबाय। अदेबानि 2026 मायथाइनि फिफा वर्ल्ड कापनि फाइनाल खेलाया 20 जुलाइ खालि स्पेन आरो आर्जेन्टिनानि गेजेराव जासिगोन। सोर बे बारनि फिफा वर्ल्ड कापआव चेम्पियन जागोन? नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। इंलेन्ड आरो फ्रान्सआ सेमिफाइनालाव जेननायनि उनाव दायो गेलेगोन स्पेन भार्सेस आर्जेन्टिना, जेराव स्पेन आरो आर्जेन्टिनानि गेजेराव नारा-नाथा जुजिलायनाया फाइनालाव जासिगोन। नोंथांमोना बबे मोनसे टीमखौ सापर्ट एबा मदद खालामगोन? आसामनि गिबि मन्थ्रिया आसाम आयेन आफादाव माखासे गोनांथार बिबुंथि लाखिदों। बिथाङा बुंदों, सेन्देल गानग्रा एमएलएआ बे बाराव बिसायख'थियाव देरहानो थाखाय नोगोद 1,50,000 राङै नामगरफोराव होदों। अखिल गगैखौ थांखिनानै गिबि मन्थ्रिया बे बिबुंथिखौ लाखिदों। बेनि अनगायैबो बिथाङा ट्राइबेलफोरखौ लानानै माखासे बाथ्रा बुंथिदों, जेराव बिथाङा बुंदों, ट्राइबेलफोरनोल' हाग्रा ओनसोलाव हानि पाट्टा होनो हायो, नाथाय जों बे बाराव थांखि लादों मरान, मटक बायदि थागिबि ट्राइबेल नङै हारिफोरनोबो आयेन सोदांनानैब्लाबो हानि मोनथाय होगोन बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रिया। क'क्राझाराव जिल्ला बिजेपिनि मावखुलियाव दुथांनि थाद'नाय गैयै अन्थाइ खुबैनानै गाग्लोबनाय जाथाय। फिन आरोबाव क'क्राझाराव सोमजिदों गाग्लोबनाय जाथाय। 12 जुलाइ खालाराव जानाय जाथायनि उनावबो फिन 14 जुलाइ खालाराव अन्थाइ खुबैनानै दुथाङा गाग्लोबदों। गिबि जाथायजों लोब्बा थानायनि सन्देहआव टेङापारानि राजेश चौहान मुंनि सासे सुबुंखौ खाबाय पुलिसआ। लोगोसे जाथायखौ गोख्रों नायसंनानै दायनिगिरिखौ गोरा साजा होनो दाबि खालामदों क'क्राझार जिल्ला बिजेपिनि गाहाय नेहाथारि अनिर्बान दासआ। आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि दायाव क'क्राझारनि लिटल सार'जिनी नगर गलानि बिगोमा अमरातन्स रास्तगीखौ पुलिसआ खाबाय। क'क्राझारनि लिटल सार'जिनी नगर गलानि बिगोमाया फसंथानाव खामानि मावनाय सासे लाइमोन आइजोखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि दायाव क'क्राझार पुलिसआ बिथांखौ खाबाय। जिउ रैखा मोननाय सुबुङा एफआइआर होनायनि उनाव बे खामानिखौ लानाय जादों, जायनि जाहोनाव सुबुंफोरा रागा जोंखांदोंमोन आरो न्याय दाबिनानै धरना होदोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला नायबिजिरनाया दासान्दि सोलिगासिनो दं। बिबानगिरिफ्रा अजद होनायनि उनाव नायबिजिरनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं। उदालगुरि जिल्लानि माजबाद रेलवे स्टेशना अमृत भारत बिथांखिजों गोदान महर मोनबाय। उदालगुरि जिल्लायाव माजबाद रेलवे स्टेशनखौ गोदान थायारि सुबिदाफोरजों लुफिननाय जाबाय। अमृत भारत स्किमनि सिङाव 10.19 कौटि रां खरसा खालामनानै बे रेलवे स्टेशनखौ लुफिननाय जादों। अमृत भारत स्किमनि गेजेरजों रङिया डिभिजननि सिङाव थानाय माजबाद रेलवे स्टेशनखौ गोदान मुगानि, खम बेसेननि आरो दावबायारिफोरनि थाखाय मोजां हान्थामेला मिरु महरै सोलायनाय जादों। लोगोसे जायगानि दोरोङारि नेरसोनथि आरो हारिमुआरि सिनायथिखौ संरैखा खालामनायनि सायाव गोसो होनाय जादों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ थाबैनो अमृत भारत बिथांखिनि सिङाव गोदानै लुफुंजानाय माजबाद रेलवे स्टेशनखौ बेखेवगोन। बे स्किमाव सोफादेरजानाय रेलवे स्टेशनाव गोबां खाबुफोर थागोन, जेरै समायना महराव जौगाहोनाय स्टेशननि बिल्डिं, जौगासारनाय जायगा, गुवार वेटिं एरिया, बारायनाय प्लेटफर्म, इन्टारकानेक्सन लिफ्टजों लोगोसे फुट अभारब्रिज, गुबुन गुबुन बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय खाबुफोर, गोदान मुगानि खिखरसालि आरो जौगा थाखोनि दावबायारि खारिथि बिखान्थि बायदि बायदि। मैया बे बिथिङाव सा-सानजा सीमा रेलवेनि गाहाय सुबुं फोनांजाब मावख'गिरि कपिंसल किशोर शर्मानि दैदेननायाव मोनसे हानजाया माजबाद रेलवे स्टेशनाव दावबायहैयो। मणिपुराव हाथियार लाग्रा आफादनि सानै सोद्रोमाखौ हमदों। पिस्तलजों लोगोसे सानै हाथियार लाग्रा सुबुंखौ हमनाय जादों। मणिपुराव पिस्तलजों लोगोसे सानै लाइमोनखौ हमदों, जेराव मोनसे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै मणिपुर पुलिसआ मोनसे सिं गामिनिफ्राय गारिजों थांबाय थानाय समावनो सानै सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जायो। मुङा सुकुर आरो आब्बास। बिसोर सानैबो गंसे गामिनि थागिबि होनना मिथिनो मोननाय जादों।
बिसोरनि आखाइनिफ्राय मोनब्रै गोथां राउन्डजों गंसे पिस्तल बोखांनो हायो। आरोबाव बिसोरनि सायाव आयेनारि बिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। जोबथारनायाव विजय थालापातीनि मस्ट वाइटेड सावथुन जननायकनखौ बैथि दाननि फैगौ 23 जुलाइ खालाराव नुनो मोनसिगोन। तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि सी विजय जसेफनि जननायकन सावथुनखौ दिहुननाय KBN प्रडाक्शना जोबोद नेनानै थानाय सावथुननि पस्टारखौ फोसावदों आरो रिलिज डेटखौ फोसावबाय। प्रडाक्शन हाउसआव एक्सआव मोनसे पस्टआव बेखौबो बुंनाय जादों दि सावथुनखौ सेन्सर सार्टिफिकेट होनाय जादों आरो बे सावथुनखौ नायनो थाखाय गोबां मोजां नायगिरिफोरखौ सिनेमा हलफोराव फैगौ 23 जुलाइ खालारनिफ्राय नायनो हासिगोन होनना एबा नायनो हागोन होनना खावलायदों। मुंदांखा सावथुन दिहुनगिरि एस विन'दजों दिथा होजानाय बे सावथुना सावथुननि माखासे बाहागोखौ लानानै फोरमान होनाय बिबानगिरिफोरजों गोबाव सम जुजिनायनि उनाव 23 जुलाइ 2026 खालाराव सिनेमा हलफोराव रिलिज जागोननि इसारा होबाय। बे सावथुनाव पूजा हेगड़े, बबी देओल, ममिता बेजू, गौतम वासुदेव मेनन, प्रकाश राज आरो गोबां मुंदांखा फावगिरिफोरा फाव खालामदों। मैया गुवाहाटी नोगोरनि बेलतला सार्भे बडलेण्ड भवननिफ्राय बर' कछारी अनसाइ-गाव हायुं खुंथाइ BKWSनि मासिगिरि अनिल बसुमतारी बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों सोलोंथाइ बिथिंनि सायाव माखासे गोनांथार बाथ्राखौ मिथिहोदों। मख'नो गोनांदि BTCनि बायजोनि बर' बिजोंनि गुदि, गेजेर आरो गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसालि कमिटिजों सावरायनानै माखासे फोरोंगिरि थिसननानै दोनदोंमोन। सा 42 फोरोंगिरि। बेफोर फोरोंगिरि बिथांमोननो खम समनि गेजेराव सासेयाव गिबि खोलोबाव 12,000 हरनाय जासिगोन आरो नैथि खोलोबनि हरनाय जागोन होननानै फोरमायो। बे सा 42 फोरोंगिरिफोरनि गेजेराव सा 9 फोरोंगिरि मरिगाव जिल्लानि सिङाव सोनानै दोननाय फोरोंगिरिफोरनो साफायाव 30,000 हरनाय जागोन होननानै फोरमायो आरो सोरखारि नङै भेन्सार फरायसालियाव थिसननानै दोननाय गुदि, गेजेर, गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फोरोंगिरिफोरनोबो हरनो होननानै बर' कछारी गाव हायुं खुंथाइ थामहिनबा BKWSनिफ्राय अनलाइन फोरमान बिलाइ गथायनो होदोंमोन। बेनिनो दासिमाव सा 115 सा फोरोंगिरि बिथांमोना आबुं खालामबाय। माखासे थालांनाया आबुं जानायनि उनावनो बिथांमोननि राङारि मददखौ हरनाय जासिगोन होननानै मिथिहोयो। बेनि अनगायैबो मासिगिरि अनिल बसुमतारी बिथाङा माखासे बाथ्राखौ मिथिहोबावदों जे अंगनाबादि फरायसालियाव असमिया बिजोंजों बर' रावाव फोरोंनो थाखाय जों सोलोंथाइ बिफाननि डक्टर रनज पेगुखौ लोगो हमनानै सावरायनाय बिथाङा सुबुरुन होदों दि बेबायदिनो ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि अजन्ता नेउग बिथांजोखौ लोगो हमनानै सावरायनाय अंगनाबादि फरायसालि बबे फरायसालियाव बेसेबां गथ'फोर फैयो गासैबो अनजिमाखौ दैखांनानै होफैनो खावलायदों होननानै बिथाङा फोरमायो। सोलिफु दाननि 18 जुलाइ खालाराव खौसेथि बर' सुबुं आफाद थामहिनबा UBPOनि गायसनथाइ सानाव बर' कछारी अनसाइ-गाव हायुं खुंथाइनिफ्राय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय हाबाफारियाव देग्लाय बर' बिजोंनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय सा 10 टप 10 जानायफोरनो आरो असमिया गुबुन बिजोङाव मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय सा 10 टप 10 जानायफोरनो आरो हायार सेकेन्डारिनि फरायसालियाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय सा 10 फरायसाफोरनो 10,000 करै साफायाव 18 जुलाइ सानखालि राननानै होनाय जागोन होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि बर' कछारी अनसाइ-गाव हायुं खुंथाइनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सोलोंथाइ बिथांखिनि गेजेरजों आसाम डाउन टाउन इउनिभारसिटिनि मोनसे खथायाव 3 बोसोर फरायसाफोरनो सायख'नानै दैथायहरदोंमोन। बेवहाय गासै सा 145 गोजौआव जाबाय। देग्लायबो सा 20 फरायसाफोरखौ हरनाय जागोन आरो BTC सोरखारजों लोगो नांनानै सा 15 फरायसाफोरखौ APSC बेनि गेजेराव गुबुन गुबुन आनजादाव बिथांमोना बाहागो लाबाय। बेनिनो सा 30 बर' कछारी गाव हायुं खुंथाइनिफ्राय हरनाय APSC UPSC खालामनो हरनाय फरायसाफोरखौ BTC सोरखारनि सोलोंथाइ बिफाना हेफाजाब होबोदों। देग्लायबो हेफाजाब होगोन होननानै मिथिनो मोननायखौ BTCनि गाहाय खुंगिरि आग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे खुंथाइनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारी बिथांखौ साबायखर एबा मान बावहरो। उपेन्द्रनाथ ब्रह्म सोलोंथाइ बिथांनि गेजेरजों एबा नोजोरजों आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव सोलोंथाइ लाहोनायाव थांनाय BTR सोरखारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखौ सुबिदा होदोंमोन। दानि BTC सोरखारनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङाबो सुबिदा होगोन होननानै मिथिनो होननानै साबायखर बावहरो।
दङ फिफा वर्ल्ड काप सेमिफाइनाल आरो फाइनाल मेचनि थाखाय सोरखारनि थिरांथा। सेमिफाइनाल आरो फाइनाल मेचसिम हटेल आरो रेस्टुरेन्टफोरा फुंनि 3:30 रिंगासिम खुला थागोन। बाथ्राखौ बुंदों रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया, जेराव समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फिफा वर्ल्ड कापनि थाखाय 15, 16 आरो 19 आरो लोगोसे 20 जुलाइ खालाराव गुवाहाटीनि रेस्टुरेन्टफोरखौ फुंनि 3:30 रिंगासिम खुला लाखिनो थिरांथा लादों हादोरसा सोरखारनि। गोबाव सम बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों थाफाबोनाय आरो बिपिएफ दोलोनि जानानै खामानि मावबोनाय गहपुरनि बबेनिबा कुंगुर नार्जारी थामहिनबा बिजय सिंहआ गोब्राब बेमाराव गोग्लैसोना दं। गहपुरनि गोजोन फोथार गामिनि मोनसे समनि सानजा गहपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 1996 आरो 98 मायथाइनि बारग' आफादगिरि आरो लोगोसे गहपुर हालामनि समाज सिबियारि बिपिएफ हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरि बबेनिबा कुंगुर नार्जारीया दिनैसिम 2 बोसोर सिगांनिफ्रायनो गोब्राब बेमाराव गोग्लैसोना दंमोन। दुखुनांथावदि थांनाय मे दाननि 1 खालार 2025 मायथाइनिफ्राय बेरामा गोब्राबसिन जादों। गोबाव समनिफ्रायनो नखरा फाहामथाय होबोगासिनो दंबोयो, नाथाय दुखुनांथाव बेमारा गोबां जानायलाय मोजां फाहामथाय होदोंमोनबाबो बिथांनि देहाखौ गोग्गो लाबोफिननो हायाखै। दिनै नखरा राहा गोथे रांखावरि आंखाल, दा बिथांखौ गोजौ फाहामथाय होनो थाखाय मदद हास्थायदों। बेनिखायनो दानि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनिसिम मदद मोननो हास्थायदों। क'क्राझार जिल्लायाव सा 298 HIV थामहिनबा एड्स बेराम मोनदों। क'क्राझार जिल्लायाव गासै सा 298 HIV केस मोननाय जादों, जायनि थाखाय सावस्रि फाहामगिरि एबा बिबानगिरिफोरनि गेजेराव जिंगा सिखांनाय थासारि सोमजिदों। बिथांमोना बेखौबो नोजोर होनानै बुङोदि बे बेरामजों लोगोसे थानाय सुबुंफोरनि गुबै अनजिमाया बांसिन जानो हागौ, मानोना सावस्रि बिफाना थै आनजादनि गेजेरजों मोननाय बेरामिफोरखौल' रेकर्ड खालामदों आरो लिस्टआव होदों। आरोबाव बांबावनो हागौ होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। सोनम वांचुकआ सिजेपि पार्टीजों लोगोसे 17 साननिफ्राय उखैहाब सोमावसारबोगासिनो दं, जायनि जाहोनाव बिथांनि सावस्रिया जोबोद गाज्रि जालांनो हमदों। बिथांनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय दिल्ली गोजौ बिजिरसालियाव मोनसे गोनांथार पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेशन थामहिनबा PIL दाखिल खालामनाय जादों। 17 सान गोलाव सम उखैहाब सोमावसारनायनि उनाव सोनम वांचुकआ दासिम देहानि लिरथायखौ 8.5 किल'ग्राम खमायदों होनना मिथिहोदों, जायनि जाहोनाव बियो देहायारि महरै जोबोद लोरबां जाबाय। बिजिरसालियाव होनाय आर'जलाइयाव बिथांनि बावैसो जानाय मेडिकेल रिपर्टखौ दाबिनानै एबा मख'नानै दाबि खालामनाय जादों दि जुदि बिथांनि उखैहाब सोमावसारनायखौ थाबैनो फोजोबनाय जायाब्ला एबा बन्द' खालामाब्ला फैगौ साननैनि गेजेराव एबा 48 घन्टानि गेजेराव बिथाङा थैनो हागौ। आर'ज गाबगिरिया दिल्ली गोजौ बिजिरसालिखौ खावलायहरदों दि सोनम वांचुकनि उखैहाब सोमावसारनायखौ नारसिननानैब्लाबो सिफायनो थाखाय जिल्ला खुंथाय आरो सोमोन्दो गोनां बिबानगिरिफोरखौ बिथोन होनो नांगौ, लोगोसे बिथांखौ इमारजेन्सि देहा फाहामथाय आरो जाग्रा आदार जगायनो थाखाय खुंथायखौ बिथोन होनो थाखाय खावलायनाय जादों। इउपि रायजोआव दुखुनांथाव जाथाय, सासे आइजोआ गावनि गथ'खौ बुथारदों। इउपि रायजोआव मोनसे दुखुनांथाव आरो इनाय जाथाया गोबां सावरायजादों। सासे प्रेगनेन्सि आइजोआ उन्दै खुदिया गथ'खौ जोनोम होनायनि उनाव लोगोआव लाङालासे बुथारनाय जाथाय। बेराफारसेथिं पुलिस बिफाना जाथाय जानायखौ खौरां मोननाय लोगो लोगो इउपिनि मोनसे फ्लेटनिफ्राय जिना कुमारी मुंनि आइजोखौ एरेस्ट खालामदों। जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनो थाखाय बेखौ थानासिम लानानै थाङो होनना रिपर्टआव फोरमायथिदों। बे जाथाया गासै ओनसोलावनो दुखुनांथाव थासारि सोमजिहोदों। पुलिसनि नायबिजिरनायनि उनावसो रोखा बाथ्राखौ मिथिनो हागोन होनना रिपर्टआव फोरमायदों। चिरांनि अन्थाइबारि बर' निलिबारि गामियाव सिखाव खावनाय जाथाय। चिरां जिल्लानि रुनिकाटा थानानि सिङाव थानाय बेंटल बर' निलिबारि गामियाव थांनाय मैया हरनि 12:30 रिंगासो समाव खाबु लानानै सोरबा दुथां सुबुङा JCB आरो ट्रेक्टरनि बेटारिजों लोगोसे सेल्फ खावनानै लाङो। बादायाव थाग्रा सुबुंफोरनि फोरमायनाय बादिब्ला JCB आरो ट्रेक्टरफोरखौ आइ दैमानि खुरखानायखौ होबथानो जिअ' बेग बस्ता जाबनायाव बानायनो थाखाय एबा बाहायनो थाखाय लाबोनानै दोनदोंमोन। बेराफारसेथिं JCB आरो ट्रेक्टरफोरा क'क्राझारनि थागिबि सुदां कुमार ब्रह्मनि होननानै मिथिनाय जादों।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्टस स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन।
मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।